बाबा स्कुलनिफ्राय फैबाय नों? नोंहा बाबा फैयाखै? दानो फैयाखै आं। होमबालाय माथो बेग सेग लानानै फैखो? होमबालाय माथो सोंबावखो नोंलाय? होमबा गोरोन्थि जाबाय। र' दिनैबो नोंखौ लौथिजोंसो फैनांसिगोन जानाय नंला। हे खबरदार दिनैबो दा बुखा आंखौ। नङाबा मैयानि बायदि बदला लानाय जागोन मिथिखा। मा नों आरो उल्था उल्थासो होनबावदों आंजों? बार जौदोंना? मा मैयानि बायदि बिलाय? मा खालामगोन नोंलाय? मा खालामनायमोन नों मैया? मैया आं नोंनि हाथाय फुग्राजों लेट्रिन साफा खालामदोंमोन। दहाय फुङाव बेजोंनो हाथाय फुबाय नों होमबा? नोङो आंनि हाथाय फुग्राजों लेट्रिन साफा खालामदों? थु थु साला बैजात गथ'। बेखायनोथ' साला खुगायानो खि मोनामबाय थादों। मा एसे असभ्य गथ' बेलाय। आरे मा जाखो? आंनि फिसाखौ मानो रायबाय थादों? आरे नों सिरि था। फाग्ला थाङा जग्ला थाङा गथ' खांनानै सैमा हिनजाव साला। नोंहा जेबो खालामाखै। गासिबो दायानो आंनिनो गोजाखा। सरि बाबा निमाहा होदो आंखौ। आं दिनैनिफ्राय बिदि मावला। थोद साला कुकुर आं नोंनि नोमफा नङा। सैमा फिसा साला। थु मानसिया बिदि मावनानै दोनो लेथ्रा लेथ्रानो असभ्य। सरि बाबा निमाहा होदो। जाबाय दे। बाबा आंनो बाइक बायदो। बाइकजों थांसै आं स्कुलाव। बाइक नांगौ नोंनो बेटा बाइक? भगबानालाय नोंनो आथिं आखाइ थोंनैखौ मानो हरदों? हो? बे आथिं आखाइ थोंनैखौ मानो हरदों? ओरैनो हरदों नामा? बे मोनसेया गियार सिफायग्रा, मोनसेया ब्रेक गाग्रा आरो आखाइया जाहैबाय मोनसे क्लास हमग्रा, मोनसे एक्सेलेटर साग्रा। नङा होमबा? नों साइकेलखौनो सलायनो रोङाखै आरो बाइक बोरै सलायगोन नोङो? बाबा बाइकआव पेडेल गैयाना साइकेलनि बायदि सालायनो जोबोद सहससो। साबि सोदो साखावदोल'। भुम भुम बिरिद होखावलांदो आजादिनो। ब्रुम ब्रुमसो होनदों नोङो? फिसा नों दा उन्दैथ' सलायनो हाथ'वा बैसो जाथ'वाखै नोंनिया दा गारि सलायनाय। आं मानियालै बाबा। बायनांगौनानो आंनो। फरायनाय लिरनायखौ गोसो हो। सिगां माबा मोनसे जाग्रो नोङो। ओमफ्रायसो बाइक होगोन आं नोंनो। फरायनायाथ' फरायनानै फैबाय। दा माबा मोनसे जानोसै आं गराय जानोसै गराय। गराय। जाबाय गराय। दा होदो बाइकआ। हे भगबान आंनि फिसाया बाइकनि थाखाय गराय जानांबाय। आंनि फिसानि थाखाय नों बाइक गंसेखौ होनो हाया? नों सिरि था। नों जेबो मिथिया थांद'। मालायनि आग्लायनाय फिसा खांनानै नों जेबो मिथिया। नोंनि दिनैनि फरायनाय लिरनाय स्कुलनि नाम्बारफोरखौ खोन्था आंनो। माबायदि नाम्बार मोनबोदों? खोन्था नाम्बार खोन्था। बाबा बे आंनि खाथाया स्कुलनि बाहेरा खाथाया सेस लिरै बुंजोबबायमोन। दैयाव दहाय नाव बानायनानै फोजावहरजोब्बाय आङो। जोबोद मोजां फिसा मोजां। जोबोद मोजां खामानि मावदों नों। बेबायदिसो मावनांगौ। गथ' नोंजायनि खम नङाथ' नोङो। आरे फिसा मानो बिदि जालांखो? नोम्फानि खर'खौ गाज्रि खालामसिगोन आं। जानानै होसिगोन आं मेलेमखौ। हे सोर मा एसे नालायक फिसा मोनखो आङो? फाग्ला थाङा जग्ला थाङानो। खर' मेलेम जाजोबसिगोन आंनिखौ। बाबा मोनसे खोथा सोंनो आं नोंनाव। आइखौ माबोरै मोजां मोननाय? मायाव नुनानै? नोमाया गुफुर गोजौ गिदिर खानाय बुरजा गन्थं गोलाव बेखौ नायनानै मोजां मोनदां। बिदिनि थाखायसो मोजां मोनदों नोङो आइखौ? सिरिथा नों फाग्ला गथ'। नोमाखौ नायबाथाय नायबाय थानो लुगैयो। नोमानि महरा आलादाथार। हेमा मालिनिख्रुइ साबसिन। बाबा मोनसे खोथा सोंबावनो र'। नों सियालखौ गियोना गिया? नङा आं गिया सियालखौ। होमबालाय सैमाखौलाय गियोना गिया? सैमाखौबो गिया आं। भुतखौलाय गियोना गिया भुतखौ? भुतखौबो गिया आं। होमबालाय मानोथो आइखौलाय गियो? नों फाग्लासो जामारखो ना माखो? मा ओंखारलां? गेलेना फैदो गेलेहैनोसै। सिमफु र' थांगासिनो। ओमफ्राय नों ओंखाम जाखांबाय? दहायनो जादों आङो। आरो ओंखाम जाया माया ओंखारलांसैलाय। मालाय गेलेनो थांजोब्बाय मानसिफ्रा। फैद'। थांसै थ'। ओंखाम थोंखामजों लेनदेन गैया आंहा। आरो अबाव गेलेहैनो थांनो? माबा लेखा फराय। सानफ्रामबो गेलेनाय लेखा थेखा फरायनो मिथिला। फरायहाय माबार
आं फराया थाथ' गेलेनोसै जोंहा सिम्पु फैदो गैला फैदो ए दरा आरो थांमारबायसो नोंसोरो र' नोङो फैल' सानथामसो ओंखाम होआ आं नोंनो फाग्ला नांदेरनाय फिसा खांनानै नोङो फाग्लि गोनां नोंनो खालामजोब्बाय गासिबो हाबा जाखांनानै मोख्रा बायदि बाग्रायबाय थानानै एखायनो मोख्रा बायदि फैलायलांबाय फिसाज्लाखौनो गोदोनि बाथ्राफोरखौ रायखांबाय थायो नामाब्रा बिमा मानसिफ्रा खोनाहैगोन मानसिफ्रा खोनाबा मा साननांगौ जाखो आंखौलाय माथो जाय जाय बुंबाय थानांगौ नोंलाय गासिबो दायखौ आंनावल' नुयो नामा नोंजों थाफाबाय थाबा खामानि जानाय नङा थांसै आं ओंखाम संहैनोसै थांदो ओंखाम उखैबाय संहैद' खामानि जाला बिसोरजों फाग्ला फाग्लि नांदेरनाय गोनांफोरजों सानफ्रामबो सुख गैला बिसोरजों उफ मेंगुलायबाय आं